खैफोद जादों होननानै मुलि लांनो फैबाय। मानसिखौनो बुथारबायसो। मा गोरोन्थि मावदोंमोन बे गथ'फोरा नोंनि जे नोङो गथ'फोरखौ बिदि साजा होखो? नोंसोर मानो बुजिया दिनै? आं मालाबा बिदि खालामफेरो नामा? आरो आं बिदि मानो खालामनो? बेखायनोसो गावनि न'खरावबो असान्ति दंसोयो। नै बिजामादैजोंबो दा फिसाजोजों गैलायला। नोंसोर आंखौ बुंदोंना आंखौ बुं, नाथाय आंनि फिसाजोखौ मानो लाबोदेरदों गेजेराव? गावनि न'खरखौ बुंनाय लोगो लोगो देहायाव नांबाय। माथो नायबाय थादोंहाय होहाय बेखौ। उनाव मा खालामो थाथों, नाथाय नोङो मा खालामनाय जाखो बेफोरलाय? आंनो गग्रोखाया। आयु, नोंसोरनि इसेबां हिम्मत आंनि आइखौ बेफोरबायदि खालामनो? सुनजुलि आइ, हामबायसै। बांद्राय दावराव दावसिलाय माथो खालामबाय थाबावनो? आयु, नुदों फिसाजोनाबो आखला माबायदि। हे, नुबायना फिसाजोआबो। नुदोंना मानो? नोंसोरसो मेगन खाना खानि, बिनिफ्राय नोंसोरनि गाज्रि साननाय, खोमसि फोथायनाय। साला आंनि आइखौ दांनो फैदों नोंसोरो। सिखारदो। थग्रोना। आखल गाज्रिखायनोथ' फिसायाबो बेना दिनै गैला बिजों। बुरै, दासिमहालागै नोंजों मोजां रायलायदों, नाथाय आंखौ जानला मानला बुंनो नाङा, नङाबा। बिनि गावखौनो मा सानना लादों नोंलाय? आंनि आइखौ बिब्दि खालामनो? आंखौनो बुसिन सिनायलायनो हायै खालामजागोन। आंनि आइनि मोदोमाव आखाइ होनो नोंसोरो? नैबे थुनथुलि थासान्दियाव फै, आंनि आइनि खाथियावबो फैनो सोरबा। नुबाय, आखलानो लाजाखाया। नोंसोरनालाय खोब आखल मोजांलै, एफा गिदिर बुरिलायनानैबो नोंसिनि आखलासो गाज्रिसिन। नोंना नोमाया मानसिसो बुथारदों, मिथिबाय? जोंनि न'नि मानसिखौ बे जेबो मोजां जायाखै। होमबा नोंसोर एकदम माबा खानसै आरोखि ना? नोंसोर डिसाइड खालामगोन आंनि आइजों मा खालामनांगौ मा खालामनाङा। साला गावस्रा जानला मानला खोमसि फोथायनानै बेफोरबायदि खालामबाय, लांफैबाय माबा माबि। दाना आंनि आइखौसो नोंसोर फान्दायनो मोनदों। नोंसोर हाजार जेखि बुङा, अब्लाबो नोंसिनि खोथाया सोलिया बेयाव। हुमखिसो होबावलायदोंहाय बिसोरो। हुमखि होनना मानो? FIR होबा नोंसोर जेराव थांगोन मिथिबाय? थांगोन? बा सोरबा नोंनि नोमायासो। जों नङा। बिनि बिमायासो थांनांगौ। आंनि आइया जेबो दाय मावाखै, आरो दाय मावाबा रावबो जेबो साजाबो होनो हाखाया। मा प्रुफ दंलै नोंसिनाव? मेल्ला जोंनो नुखानाय खोनाखानाय नोंसिनि बेफोरबायदि नोमानि बानायनाय बरिखौ जानानैनो जोंनि न'खरनि गथ'फोरा गोमालांदों। नंखाय बेफोरो, आरो नोंसोर ओंखारलाङाबा आंजोंबो गाज्रिसिन जानाय नङा नोंसिनि थाखै। आयै, नुबायना आइ थुनजुलि आंखौ मा सानो बिसोरो? आयै, बिसिनि साननाय, बिसिनि खोमसि फोथायनाय बेफोरो नों नङाबानो जाबायना। नुदों माबायदि बिमा फिसानो। थुदो आब', बिसोरखौथ' जों उनावसो नायनोसै। नाथाय नागाराथ' जोंबो ओरैनो। बिसोरो फाफि मानसिसो आयै, मालायनि फिलिंसखौ बुजिया। बोरैबा मोनजोबथारबाय आङो, ओंखारबानो आंखौ बायदिसिनाल' बुंथारसै दाना। आरो बिसोर बुंबालाय मा सैथो जागोन नामा बियो? नङाना आयै? आरो नोंलाय बेफोरबायदि जेबोखौनो खालामाखै, अब्ला मानो बेफोरबायदि बुंजानो दे? आयै, बिसोरनि खोथाखौ नों जेबो केयार खालामनाङा, आं दोङो ना। मानो दि बेफोरबायदि सानखो आंखौ? बोरैबा गोजोनखौनो मोनला आं जेरावबो। मानसिफोरा खायसे बिब्दिनो आयै, नाथाय नोंनि फिसाजोआ अरायबो नोंजों दङ। बिसोर आं थासान्दियाव नोंखौ जेबो खालाम हाया। फैथोंलाय थुनथुलि थानायाव बुसि हरजोबदां गावसोरखौनो। नाङा बिसोरजोंलाय मा बुलाय सोलाय खालामनो? उल्था जोंखौ ओरैनोबा गाज्रि मोनखायो। ओमफ्राय बिसोरो मा मोजां खालामदों जोंजों? गाज्रिजोंलाय गाज्रि जाफानो बहा हानो आइ? दे थुदो थांसै न'आव। आयै जागोन दे, थुदो आयै। बिसोर फाफि मानसिफोरजों बिसिनि खोथाखौबो सानबाय थानो नांला नोङो। आइ। ओमफ्राय जेरावबो नाङासैथ' ना नोंना? बिसोर नोंखौ बोरै गोहो मोनखो बेफोरबायदि आखाइ होनो? मा बुंबावनो आइ, आंथ' ओरै थांबायसो दङमोन बैयाव मानिमुनि खाहैनो होननानै। बिसोर फैबाय डाइरेक्ट आंखौ बेफोरबायदिसो जानला मानला बुंनानै माबा आखाइ होलाबायनो नागिरबाय। बिदिनो आयै, मानसिनि साननायाखि बेफोरबायदि जायो न'? बिसोरना जोंखौ मेगन सादों आयै, खायफा बिदिनो मेगन सानानैबो खालामो बायदि बायदिनो। मिथिला दे आइ। Olong baraba. आफा नों? नोंखौनो गोसोखांनानै फैदोंमोन आङो। बेसेबां मिस खालामबाय थादों आङो। नों आंखौ गोसोखांथाराखै न'? बेखायनोथ' गाव आंनो फनबो हराखै। नङा, आइयासो बुंदोंमोन आंखौ जे नोंनो फन हरनानै डिस्टार्ब खालामथ'बाय थानाङा होननानै। आच्छा, ओमफ्राय नों आंजों रायलायाबा थानो हायो आरो? आंथ' थानो हायाखै, बेखायनो आं फैबाय। होमबा आफा नों जोंजों मानो थाया? आंबोथ' नोंखौ जोबोद मिस खालामो, नाथाय नोंथ' जोंजों थायानोना। नोंबो आंखौ एथबां मिस खालामो अनोबा, होमबा जोंजों थाना। आइयाथ' आंखौ नोंनो फन हरनोबो बादासो होबावबाय। आंबो नोंजों थानो मोजां मोनोथ' आफा। आफा? आबा अलं मा जालाबायखो नोङो?
आयै नों नोंनि उथिनायखौ नेबाय दङमोन आङो ओमफ्राय नोङो बेहाय मा आफा होनबाय थाखो दे आयै आंना आफाखौ दासो आंनि खाथियाव थानाय बायदि मोनथारदोंमोनलै आबा मानो बिब्दि नोङो आफा जाबाय थायो दे मा आङो काफि नङा नामा नोंनि थाखाय आंनोसो दङ माथो नोंनियाव खाथियाव आं आफाखौ मिस खालामदों आयै नोंथ' आंनो फनबो हरनो बादा होदों न' नोंनि आफायाथ' जोंजों थानो हाखालाना आबा नोंबो मिथिगौ आरो आंनो नोंखौ बेसेबा अननाय होखायो अब्ला मानो खमि मोनो नोङो नोंनि आइनि अननायनिफ्राय बांसिन सोर अननाय होनो हानो मिथिगौ नोंनि आफाखौ मिस खालामो नोङो बाट बे जोंजों थानो हाला आबा बेनो सैथो बेनि दुनियाया गुबुन जाबाय जोंनिया गुबुन जाखाबाय आबा नाथाय बे जोंखौ एसेबो साना न' आयै नङाबा जोंजों मानो थानो बायो बियो बिब्दि नङा आबा नाथाय बेबो मोनसे मजबुरि जानानै थाबायना जोंनि जिउआव बेखायनो आरो बेफोरबायदि मिलायनो हाला जोङो नुवाखै नोङो जोंनि थाखायनो थुनथुलिजोंबो सानजों बेफोरबायदि जालांबाय आबा आरो आं लुबैला जे जोंनि थाखायनो एथ' बिदि प्रब्लेम फैदों साननि जिउआव नाथाय आयै आङो सानो आफाया आंजों थाबा हामगौ सानो जोंजों आफाखौ जोबोद थाजानो लुगैयो आङो जोंनि खाथियाव जाबायसै दे स्कुलनि टाइम जानोसै मोजां उथिना फ्रेस जादो आं नोंनि थाखाय ब्रेकफास्ट बानायखाबाय बेफोरखौ सानबाय थानानै मा जानो दे आबा स्कुल टाइमासो थांगौगोन नांगौबा उनाव रायलायबाय थागोन ना माब्लाबा हरबानो जाबाय फनखौबो नोंनि आफानो नाथाय आयै नाथाय बास थांनो फ्रेस जादो नोंनि थाखाय ब्रेकफास्ट रेडि खालामखाबाय आङो अके मम दे होमबालाय ओमफ्रायथ' ना आङो फन खालामखागोन आफाजों जोबोद रायलायनो लुगैदों दे खालाम नोंनि गोसोआ एसे मोजां मोनथों दायो जोङो एसे आउटआव बेरायनो थांगोन दे आंनि लोगोनाव औ दे आयै आफा जाबाय थायो आबा अलंबाराबो सानजों गोबाव समानि थानानै रासिनसो साननि आदत जाबायदां गथ'आ जेब्लायबो सानखौल' खाथियाव नागिरो नाथाय आंबो मिथिगौ ना बे जानोनो हाला बुजिनानै थानांसिगोन दे आरो आंथ' बुजायखाबाय गोसोखौ दा बास आबा अलंबारखौबो बुजायनानै दोननोसै गथ'फोरालाय बिमा बिफाखौ खाथियाव लुगैखागोनानो नाथाय किस्मतआवनो गैयाबा बोरै मिलायनो दे आबा गासिनिबो खाफाला एखे जायाना सोरनियाबा मोजां सोरनियाबा गाज्रि आरो आंनि खाफालाव फिसायनि सुख आरो अलंबारनि खाफालाव बिफानि सुखआनो गैखाया खोमादां बेखायनो बिब्दि जाबाय माब्लाबा आंनि गोरोन्थिफोरखौ सानोब्ला जोबोद बोरैबा मोनो आङो जानो हागौ बै समाव आं बायदिसिना गोरोन्थि खालामफ्लाङामोनबा दिनै आंनि दिनाबो एसे बेलेग जागौमोन आंनि जिउआबो सोलायनाय फैगौमोन माबा मोनसे नाथाय नङा गोरोन्थियाव गोरोन्थि खालामफ्लांबाय दिनैसो फस्थायनानैलाय मा जाबावनो दे सना उरायना नों फैबाय नै हा खावब्लिब्लि देलायनानैलाय बहा थांनो ओंखारबोलायखो आयं अबाय थांनो माने जोङो हाथायाव थांनो नागिरदों सिख्ला मानसि मा नांगौ मा नाङा जायोना आयं बेखायनो आरो आङोथ' ना दिनै क्रिम गोदान मोनसे लायनो नागिरदों बेखायनो सानबाय माबा सनालिखौबो लाथों होननानै सानसे समा लायनोसै आरो देलायनायाथ' देलायनाय थिग दङ दे देलायनांगौबो सिख्ला समावनो देलायखायाबा माला देलायनो ओहो आयं आजिखालि सिख्ला बुरै ओमफ्राय हाबा जानाय माथो जानो देलायनायावलाय गावहा माबा लस जागोन आं देलायलै उरायना आंहा एसेबां बिदि नांलाया नुबायना आयं बेखायनो बुङो आङो सनालिखौ आंजों थाफा अब्लाना बियो देलायनायनि एसे माबाफोरखौ रोंलांगोन ना देलायनायालाय अब्लाबो बांद्राय देलायमांग्रि जाबा मोजां नङाहाय आयं मानो मोजां नङा दे देनां नोंना बिहामजोआबो फैब्ला देलायगोनथ' आयं नायबाय था ओमफ्राय गावखौनो गाव साजायनायजों लोगोसे न'नि खामानि दामानिखौबो सोलोंनांगौ नानियाथ' ओमफ्राय दाथ' थांनो बहाबा माइरं जावनांगौमोन मा माइरं जावनो आयै दायो फैना जावफैनोसै नामा जावफैनाया हा मोनाया होमबा दायो बेलासियाव माला थांना माला फैना जावफैनोसै नोंसिनालाय आरो दसेनो ओंखारलाङो सिन्था दाजासैलै आयं नै फैखागौना नोंहामजो गोदान फैब्ला जिराय मोनजाबाय थासिगोन नोङो जिराय मोनजाना मानो मोनजाबालाय मोजांनि बाथ्रा बिनिफ्राय आयं नोंहालाय न'नि खामानि दामानि मावनो रोंगोना रोङा जाखोसै माथो ओरै थांलाय बेरायबायल' थानाय खोनायो न'नि खामानि मावनो गोसोबासो मावलां आयं आरो मावनो गोसो गैयाबा मावा आङो बायो आयौ हा बिदिजोंलाय बोरै जानोसै देनां बिहाव बिखुनजोनाव थांबा मा मावना जाहैगोन दे नों बिदिबा आयाबो मा बुङोलै हिनजावनि फिसा देनां बिलाइबा गुबुननि न'आव थांखानांगोनखा खामानि दामानिबो सोलोंना लाखानांगौहाय आयं मोजाङै बेफोरलाय मा आयं खामानियालाय मावलाबायबानो जायो गावनि सायावसो मावनो गोसोबा मावो आं मावनो गोसो गैयाबाथाय मावा आरोबा आंखौ जानला मोनला थिननो हायालै आं बायो बांद्राय जानला मोनला खामानि मावलाबाय थानो
बिदिजोंलाय बोरै जानोसै? जायोलै दानि जुगाव गासिबो जाजोबो आयं। दे होमबाना थाथ' नोङा। थु जोंहा थांसै सनालि। गथ'आ एसे थग्रोन बाग्रोनथारहाय बियो। खामानिबो मावनो रोंबावखाया बियो, बेरायबाय थानोल' खोनाखायो। ओमफ्राय नानिखौबो हगारनोसो बायो आं बेजों बारा। फैलाबाय थायो, बुंबाबो बेनो बुङाबाबो बेनो। देलाय मांग्रिल' जाना मोनजायाहाय दानि जुगाव, मावनो दांनोबो रोङाबा। देलायनायाथ' दे जेनेबा मोनसे थाखायो, मावनानै दांनो आथिं आखाइ दं नालाय, सोरखौथो मोनबाय थानोहाय। देनां अबेबा खस्थ' गोनां न'खराव मोनबासो बुजिहैगोनहाय बेबो गथ'आ। थिनखाबाथ' नायनाय माबायदि बुंखायोसो। दाथ' न'आव गार्जेनबो गैला, बिमा बिफाफोरा। अबावलाय आरो रासिनसो गथ'आ थङालि बाङालि जालांनो हमदोंसै। जारलासो जागोनहाय, बिब'आलाय बिदि नङालाय बेना। दे होमबा मिस, थांथ'नोसैलाय आङो। मालाबा लोगो मोनफिनसिगोनलाय ना? खबरदारखा आरो हारसिं हाला अब्बा थांबाव नोङो। न'आवबो बोरै जिरायबाय थानो आं दे, अब्बा नङा अब्बाथ' ओंखारखानांगोन। जेराव जोंहा हौवा मानसि गैया न'खराव, आरो थांलाय फैलाय हाथायाव थांनाय अब्बा थांनाय थांखानांगोनखाना। थांब्रा, नाथायो सोरबा नङा सोरबा सासे लानानैसो थांखा। बेफोरबायदि हारसिं हाला दा थां। अके दे जागोन, दा आंखौ बयबो बिब्दि बुङो। दावहाबो आंखौ जेन ओरैबायदि दा नायनाय जि खेर खालामखाबाय। जेन आंखौ गोमाजानोसो गिबावबाय नों। मानो गिया देनाय? बोरैबा मोनलायलायोलै, नोंखौ बिदि खोनाबाबो बोरैबा मोनखादों आङो। आच्छा, माबायदि बोरैबा? बोरैबा माने बोरैबालै, मा होनना फोरमायबावनो आंलाय बुंना फोजोबनो हानाय नङादां। दे जाबायसै, होमबालाय ओमफ्राय मोनसे फन गोदान लाबोनायनि थाखाय थेंक इउ। एबार मा फन लाबोबाय नालाय, हराव फन खालामनो डिस्टार्ब खालामनो नोंखौ। डिस्टार्ब खालामोबाबो अरजाया दे, हमगोन आङो, मानो हमा जानो। ओमफ्राय उनाव आरो ओइ मा जानला मोनला आंखौ नंनाय नङिनि फन खालामनो डिस्टार्ब खालामलै होनबा। होनालै मानो होनो दे। अके दे बिदिबाना, आंबो थांथ'नोसैलै। दे होमबालाय। ओइ फन खालाममारगोन आङो, ओमफ्राय टेक केयार दे। दे जागोन। थारैनो बयबो बोरैबा मोनजोबथारबायलै गिनाय बायदि। मोनखागोन ना, एसे गिदिर जाथाय जाबाय नालाय। आयौ, ओमफ्राय मिरा आंनो फन गोदानसो लाबोबावबाय। नाथाय मानो इसेबां खालामखो दे बे आंनि थाखाय? फनाबोथ' दामा लाखागोन ना, फैसा मानो गारलायबावनांगौमोन दे बे। ओमफ्राय दाथ' आं फैफिनबाय जेन'बा, अब्लाबो अखाफोर मा खालामना जाबावनो दे। थांनानै थानो थाखाय आरो फैसानि थाखायबो माबा नङा माबा मोनसे खामानि मावफिनबावनांगोनहाय आङो। जानाय नङाबा। न'आव थाबाय थानानै जालालै, खामानिबो एसे मावबावनांगोन। आङो आंनि जानानै थांनाय जाथायफोरखौ, बाखि आरो माखासे खोथाफोरखौ बावगारनो नाजालांनांसिगोन लासै लासै। दाथ' आइयाबो मोजां जाखाबायना, बांद्राय टेनसनबो गैला आरो। नङाबा आइनि थाखायबो जोबोद दुखु मोनबाय थायोमोनलै आङो। बिमा बिफानि फैसाजोंथ' सोलिबाय थानो हायाना लाइफआव, गावबो खुद खालामखानांगोन। एसेबां बिदि जबथ' गैया आंनाव, थेवबो सोलिनो आन्थाथ' गावनि आन्था खालामखायोमोन आं। दाबो आरो गोसो होफिननांसिगोनलै, साहानो जानाय नंला। ओमफ्राय आंनि लोगो सनामोन, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। ओरैनो गुसुं लाना फैबावबाय दे लोगोफोर। दासान्दि एखनबा माब्लाबा होनो हायो माब्लाबा होनो हाया जादोंना। आङो जोबोद लोमजानानै दं लोगोफोर। बिदिनोलाय माबा बे गोदान बोसोर हाबनायनिफ्रायनो आं खुनु थिग गैया, मा जाबावनो दे आरो लोगोफोर। अब्लाबो जि एसेखिनिखौनो नोंथांमोना नायबाय, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। जेबो उसुबिदा जायाबा नेक्स्ट एपिसडजों फैफिनसैलाय। दिनै बेखिनिखौनो नायथ'दो दे सनामोन लोगोफोर आंनि। बाय बाय, बयनिसिमबो लाभ इउ। आरो नायना मोजां मोनदोंबा लोगोफोर नोंथांमोना लाइक कमेन्टबो खालामहरनानै दोनबानो जाबाय, मोनसे दे सनामोन। एसेबाबो आरोना लोगोफोर। थाथ'लायदो होमबा दे, बाय बाय।